गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटिउब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायनानै लाबावबाय। नोंथांमोनजों जेबायदि कमिटमेन्ट खालामदोंमोन दिनैबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लाबोनो थाखाय थामथिम जाबाय। दिनैहाय जोङो माखासे जोंनि बिटिआर सुक्तिनि एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय गोबां मुंख्लंनि न'खरनि मानसिफ्रा 5 लाख रां मोननाय आरो माखासे न'खर साख्रि मोननाय बेफोरबायदि आसा आरो मिजिं खालामनानै दङमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों। सिगां समफोरावहाय जेबायदि बासन होबोदोंमोन लेक्सार होबोदोंमोन जोंनि दानि सोलिबाय थानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा, नाथाय बेफोर गासैखौ दिनै मावनो हायैखौ नुनानै बिथांमोनहा गोसोम जोमै साग्लोबनाय बायदिसो मोनबाय होननानै दिनै बिथांमोना बुंलायलायनायखौ आरो गोबां मानसिफोरनि बुंनायखौ जोङो खोनानो मोनो। रायजो राजाफोर बेफोरबायदि बुंलायनाय नोंथांनि एरियायावहाय जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनैहाय जोंबो आसा खालामदोंमोन बे बिटिआरनि सुक्तिजोंहाय दिनै, नाथाय जोंनि आसा आरो बरसा मिजिं जे दिनैहाय जोंनि गोबां समफोरावहाय दा जोङो नुनो मोनो बर'आ बर'नि गेजेरावनो बेबायदिनो माबा गैयै, नाथाय दिनैहाय जोंनि फरायसा आफादफ्रा जोंनि माखासे स्कुल फरायसालिफोरनि बिजाबफोरखौबो एसे सिन्था धारना खालामनांगौमोन, नाथाय दिनैहाय जोंनि माखासे फरायसा आफादनि सुबुंफ्राबो दिनैहाय सिरियास गैयै, जे नायसननाय गैयै दिनै बाथ्राल' बुंग्रा बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोनदों। दिनै गोबां जे नार्सारिनिफ्राय लानानै बेबायदिनो उन्दै जे दरखं बेखेवजेननाय जे बिजाबफोरखौ लानानै बेनि दिनैहाय स्कुल कलेजसिम दिनैहाय बर'नि रावै लिरजानाय बेफोरबायदिखौ नुनो मोना। दिनैहाय आंनि सेर बायदियावनो न'खर सेरावनो गासै बर' एरियायावनो जे एसामिसनि लिरनाय बेसेबा गिदिर गिदिर पस्टारफोरखौसो मैया दाख्लैसो गायसननानै दोनफैनाय नुबाय। दिनै जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय जोंनो बर'नि लिरनाय आरो बर'नि गासै माबाफोरा अफिसियेलि सोलिनांगौ होननानै दिनैहाय गोबांनि समावहाय जोङो बुंनाय खोनादोंमोन, नाथाय जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय जोंनि माखासे जे इमप्लिमेन्टेसन खालामजानांगौनि बाथ्रा दङमोन, नाथाय दिनैसिमबो खालामजायैखौ जोङो नुदों रायजो राजाफोर। बेनिखायनो दिनैहाय जे बिथांमोननि बुंनाया सैथो बायदि आङो मोनदों जे दिनैहाय जोंनि बिटिआरआवहाय गोसोम जोमै साग्लोबनाय बायदिखौसो नुदों। जोङो जेने बुमिपुत्र जे जोङो हानि जे फिसा बेबायदि थाजेननाय थागिबि मानसिब्लाबो दिनैहाय जोङो एसामिसफोरनि आन्दारावसो। दिनैहाय मानि थाखाय जोङो एसामिसफोरनि आन्दाराव थानो गोनां जाखो? बे हाया जोंनिसोमोन। दिनै गोबांथार बेबायदिनो जोङो गुबुन हारिनि गावनि पावार फांसनखौ होनानै बेबायदिनो गुबुन राजनितिकनि लब लालसाजोंहाय गुबुन हारिनि आन्दाराव थानानै जोङो गावनि जे भेलु, जे गावनि दाम गोसा बेखौ जों फाननानै लाजोबनाय बायदिखौसो जोङो नुहरदों रायजो राजाफोर। दिनैहाय एक्स एनडिबि बिथांमोन आरो दिनैहाय मुंख्लं जानाय न'खरनि मानसिफ्रा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। रा जायो बे मुख्लं रामकृष्णआ आफादाव एस थांहाय लिरो। बियो 1996आव आफादाव जयेन जाहैदों। बेनिफ्राय 1999आव बियो मुख्लं जादों 4 एप्रिलाव। दा जिहेथु बिएसि एकर्ड जालांबाय बर'फोर, बिटिसि एकर्ड जालांबाय, दा थामथियाव बिटिआर एकर्ड जालांबाय। दा बिटिआर एकर्ड बायदियै जों ससियेल मिडिया बा गुबुन बर'नि दैदेनगिरिफोरनिफ्राय मिथिनो मोनोदि मोनसे मोजां एकर्ड होननानै, आरो जा मुख्लंफोरनि बेसेनजोंनो बिटिआरखौ लाबोदो होननानै मोजां माने ससियेल मिडियायाव जों राव खोनानो मोनो। खिन्थु दिनै जोङो बे मोजां रावनि सोलायै जोंनि न'खराव थारमाने गोसोम जोमै साग्लोबनाय बायदिसो जों मोनो। मानो होनब्ला बै मुख्लंफोरनि थाखायनो जिथुबा बिटिआर एकर्ड जानायनि जिथु बेसेन बिखौ दिनै प्रमद बा इउपिपिएल सरकारा दिनै मोनथियाखै। ओरैनो खुगायावल' माने गोजोना फैबाय बा बिटिआर एकर्डआ मुख्लंफोरनि दारैनो
फैदों बे मोनसे जोबोद मोजां एकर्ड बेखौ जों थारमाने गिबियाव आसा खालामदोंमोन नाथाय दिनै नुयै नुयै जों माने मोनबो मोनसे फोथायनो हाला बायदि जालांबाय मानो होनब्ला मुख्लंफोरखौ दिनैनि खुंथाय सरकारा बेसेन होनो रोङाखै दा मुख्लं होनोब्ला बिथांमोना बेसेन होनांगौमोन मानो होनब्ला दिनैनि जितु एकर्ड जालांबाय बे एकर्डआव 5 लाखै अनसुंथाइ होगोन होननानै एकर्डआवनो लिरखानाय दङ दा बेखौबो माब्ला होगोन जों मोनथिस' मोनलिया दा सरकारा जिहेतु मुख्लं नखरफोरखौ गारना दोनाबासिनो बिसोरनि मुख्लंनि बेसेनखौ मिथिनानै जाहाथे साफ्रोमबो मुख्लंनो बे अनसुंथाइखौ होयो जों बेखौनो थाबै लुबैयो मानो होनब्ला जों बुङोबाथ' गोबां बुंनो हायो दा आंनि आदानि सायावनो आं बुंनो हायो आंनि आदाया थारमाने दिनैनि बेबायदि बिटिआर बा 5 लाखनि थाखाय थारमाने ओंखारलाङाखैमोन समग्र बर' जाथिनि उदांस्रि बा इनाय सुथुरनि गादबनाय बा सोरनिबा गादबना दोननायनिफ्राय उदां जानो थाखायसो नांनो ओंखारलादोंमोन दा जायनि थाखाय जिउ गोमालांबाय नाथाय दिनैनि जे एकर्डआव 5 लाख लिरनाय दङ बे मुख्लंफोरनि थाखाय आं सानो मा खोमोनदायसिनिबो माने बेसेनानो नङा बे 5 लाखआ दा न'खर न'खर बिदिनो मुख्लंफोरनो 5 लाख होनायनि अनगायैबो आरो दे साख्रि सासे साख्रि होगोन बेथ' आरो गोजाननिसो बाथ्रा बायदि मोनो जाहाथे बेफोरखौ मोनसा मोनसि खालामाबासिनो दिनैनि खुंथाय सरकारा थाबैनो मुख्लंफोरनि जेरै मोननो गोनां बेखौ जे थाबैयो आं बेखौनो आसा खालामो मानो होनब्ला मुख्लंफोरनि न'खराव गोबां दावदाब अर जोंनानै दङ बेखौ बिटिसि गभर्नमेन्टआबो मिथिनांगौ आंनि आदा रामकृष्णआ समग्र बर' जातिनि इनाय सुथुरजों गादबना दोनजानाय नासय जानाय बेफोरनिफ्राय उदां जानो थाखाय जिथुआ एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथांनि दैदेननायाव जा माने समग्र बर' हारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय जा जांख्रिनाय बेनि थाखायसो